बर'फोरखौ सेजा बुहुमनि बर'फोरखौ सेजा जोंनो आलादा रायजो नांगौ जोंनो आलादा रायजो नांगौ रायजो मोनाब्ला जों जिराया रायजो मोनाब्ला जों जिराया जोंनि दाबिया थार दाबि जोंनि दाबिया थार दाबि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि दिनै जों बड'लेण्डखौ मोनथ'वाखैब्लाबो बिटिसि मोनबाय बेखौ लाथ'नानैनो जों खौसेयै जौगानायनि हाबा मावलांदिनि आंनि फिसायखौ माथो गारहरखो पापिफोर माथो मावदोंमोन आंनि फिसाया आंनि फिसायखौ माथो आइफोर आफाफोर आंनि फिसाज्लाया देग्लाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिदोंमोन नाथाय मा खालामनो कलेजाव एडमिसन होनो आंनाव गरसेबो रां गैया अन्नानै मदद खालामदो नोंथांमोनहा अन्नानै मदद खालामदो संख्राया दायनि होननानै गामिनिफ्राय नाथाय जों मिथिया दायना दायनिया सोर दा जों बहा थाहैगोन सोरनाव थाहैगोन उदिसखौनो मोनलिया
बिग्रायारि लोगोफोर नोंसोर दासा आं नुहुराखै होननानै आं नुहुरदों आरो दुखु मोनदों आं नोंसोरखौ बुंदोंमोन हादोर मोननायनि उनाव नेसनेलिस्ट ससियेलिज्मआ जोंनि खान्थि जानांगोन होननानै नाथाय नोंसोर गावजों गावसो बुथारलायबाय नङासै जांख्रिखांनायखौ लामा ससेयाव दोननानै नोंसोर दानो गोहो सेलायनायनिसो दावहासो नांबाय माथो समा बारनानै थाङाखै दाबो फिन सानफिन बर'आ जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन बर'आ गेरेमसा हारि महर मोनथारनांगोन आफा नों बहा दं आफा नों जोंखौ सोरगोनिफ्राय नायहरदों आफा आफा बानजाय आफादनि जोंनि जे